Hello, good morning. खुलुमबाय. दासान्दि नैबे थासारिनि सायाव एसे बुंनो सानदों आङो फंनैसो बाथ्रा. बे बाइक गोमानाय मानो होनबा जोंनि आतसुनिफ्राय अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननिफ्राय हमनो मोनगासिनो जों मोननै मिटिंबो खुंबाय बिसोरनि सायाव. दा जाखिनि नायबिजिरबोदों जोङो बाहाय नुनो मोनो जेसेबांखिनि बाइक खावनाय आरो बेजों लोगो लोब्बा थाफानायफोर आरो जाखिनि हमजादों बिसोरो गासिबो माने 16 बोसोरनि गाहायाव जोब. दा बाहायनो मोनसे बुस्थुखौ आं होननो लुगैदों नोंथांमोनहा गाव गावनि न' खाथि खालाफोरनि बा न'नि खुरमा जाथिफोरखौ एसे होननानै दोन बाहेराफ्राव दा ओंखारलाबायथों मोनायाव 8थानि उनाव दा ओंखारथों गथ'फ्रा जाहाथे गावसोर फरायनायाव गोसो होयो आरो सानफ्रावबो अन्नानै अबेबा स्पर्ट्स जेनेबा फुटबलफोर थायो बास्केटबलफोर दङ टाइकवान्ड' दङ उसु दङ बक्सिंबो दङ जोंना क'क्राझाराव बेफोराव एडमिसन होनानै दोन सानफ्राव बाहाय लोगो लोब्बा जानानै थाथों एसे स्किल्सबो डेभेलप जागोन बिसोरना मानो होनबा स्पर्ट्सआव जुदि नों जुरित' जायोबा बेनि मेन्टेलिटियाबो शार्प जागोन आरो प्लास बियो गावनि डिसिप्लिन होननाय बुस्थुआबो मेनटेन जायो. आरो मोनसे बुस्थुखौ नुनो मोनबावदों बिसोरना बयनाबो माने जाखिनि जों हमनो मोनदों आरो मोननै केसनिया बिसोरना लिंकमेन थायो. ओमफ्राय बे लिंकमेनफ्रा गासैबो बाहेरानि जोब माबा सोरबा धुब्रि सोरबा माबा मा होनोमोनलाय बांलादेश बर्डार माने बे बेंगल बर्डार बिदिनो जोब बिसोरनि लिंकमेना. ओमफ्राय बिसोरो मालाबाबो बैसोर लिंकमेनखौ सिनाया जायो. जोङो एसे एनै सोंनानै बा फंनै फंथामसो बुनानैबाबो सोंदों जोङो खिन्थु बिसोर खोन्थानो रोङा. दा बाहायनो हमनो हायो जोंनि मानसिखौ मा दिगजों लांगासिनो बिसोरो. जों थारमाने जोंनि जायगायाव बिसोरो सिखाव खावोबा गुबुन जाथिया हमजायोबा बिसोर बुथारजागोन नालाय. दा बेनि थाखायनो मा खालामो बिसोरो जोंनि गथ'फोरखौसो फथायनानै थाखा थाइसे थाइनै रांनि थाखाय आरो गान्जा थान्जा सोबहोनानै आरो गाज्रि बुस्थु ड्राग्स बुस्थु सोबहोनानै मा खालामो बिसोरखौ बाहायनानै गालाङो. एसे एनै टेकनिक फोरोंसै जेनेबा गारिखौ बाइकफोरखौ बोरै हेन्देलखौ सिफायना बोरै स्टार्ट होनांगौ मानो होनबा थार मोननै मोनथामसो बस'नानै जरायफिननो लायबानोथ' स्टार्ट जायो नालाय बे टेकनिकखौ बिसोरखौ फोरोंलांखानाय बे गथ'फोरखौ. ओमफ्राय सोर फोरोंलाङा बेखौल' मिथिगौ बिसोरो. ओमफ्राय जाय फोरोंलाङा बिसोरबो गैला जायगायावनो थाखाया. दा बिसोरबो जेलाव दंखायो. ओमफ्राय दा नैबे जायफोर मेन साप्लायार्सफोर जायखिनि दालाल होनो ना बर्डार एरियानि बिसोरबो नुफेरा जाहैदों माने मोनसे जायगायाव थांनानै दोनहैयो बिसोर बाइकखौ ओमफ्राय मोनसे जायगायाव थांफिननानै बिसोरो फैसाखौ लानानै फैयो जायो. दा ओरैबायदि टेकनिक बाहायगासिनो जोंनि गथ'फोरखौ. दा नंखायनो नोंथांमोनहा एसे खेल ला गाव गावनि गथ'फोरखौ जाथि खुरमाखौ गावनि गामिनि गथ'फोरखौ आरो स्पेसियेलि जोंनि हारिनि मानसिफ्रा बा ट्राइबेल सुबुंफ्राबो बेखौ खेल लानांगौ जाहाथे गथ'फोरखौ सानफ्रावबो स्पर्ट्सफ्राव इनभल्भ खालामनानै दोन मोनाफ्राव दा हगार 8थानि उनाव मानो होनबा मालाबाफोर नोंथांमोननि गथ'फ्रा जुदि पुलिसफोरजों हमजायोबा बुख्रेब जाख्रेब खालामगोन आरो जेलाव थाङोबा बेना सेसखा लाइफआनो सेसखा आरो खनसे हमजादावबाथाय बेखौ मालाबा माबा मोनसे गोमायोबा बेखौ लायफिनखागोन बुलिनो. दा बेफोरखौ बुजिनानै अननानै गाव गावनि गथ'फोरखौ बुजायनानै दोन आरो अननानै एसे खेल ला. फै जोंनि हारिखौ बा जोंनि ससाइटिखौ एसे सुद्रांनि मानो ससाइटिखौ मोजां खालामलांनायनि थांखिया बयहाबो थानांगौ आरो दायथ'आ जों बयनिबो. जय हिन्द.